मालाय माथो हाबनाया हाबदोंमोन हाबाय आङो खनब्रैसैनो माथो नोङो हाबनाया बे जानो हाया खनब्रै गाहाम हाबनानै बोरै गोमनो हाना थगायनो हाखो नोङो बोरै नोङो बेबायदि सासे जाम्बि मानसिखौ बेबायदि खालामखो हो इन्जुरखौ सोर हासिया दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा 15 आगस्टनि उनाव फंनैसो बाथ्रा बुंदों आरो बे 15 आगस्टनि उनावसो जे इउपिपिएलआ बिजाथि गथायगोन होननानै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बुंदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आरो फारसेथिं जोंहा बिपिएफनि सासे आइजोआ बा सिख्ला इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। लोगोसे मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा गोख्रों बाथ्रा बुंदों आरो 15 आगस्टनि उनाव सोरनो टिकेटखौ होगोन बिनि बिसय गुवारै जोंनो बेखेवनानै होदों। थारैनो इउपिपिएलनिफ्राय सोर बायदिया केन्डिडेट लिस्टखौहाय मोनगोन आरो टिकेटखौ मोननो हागोन नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौबो लाइक खालामबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन आरो इउपिपिएलनिफ्राय सोर बिजाथि गसंनो हागोन 15 आगस्टनि उनाव नोंथांमोना गोख्रैनो लेटेस्ट आपडेटखौ नुनो मोनगोन। एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों आरो जोंहा दाख्लैसो 4 तारिखआवहाय जोंहा केन्डिडेट डिक्लेयार 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होखांनायनि उनावसो बे खोथाखौ बुंदों। जोङो बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावाहाय माने जेबो भेलु गैया। बिपिएफ सरकारखौहाय जोंहा सरकाराव लाबोफिननांगौआ जोंहाय माने गोरलै जानानै फैबाय। मानो होनोबा दिनैनि रायजो राजा बिथांमोनहाबो जोंनि जिबायदि बिटिसिनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय थासारिफोरखौ जोंहा बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गावसोरनो खुद बुजिनो मोननानै दिनै बिपिएफ पार्टिखौनो लोब सापर्ट खालामनो फैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव गुबुन जिल्लाफोराव ब्लेसिं रेलि लानाय बायदिनो जोंहाबो दिनैहाय चिरां जिल्लायाव जोंहा ब्लेसिं रेलिखौ लानाय जाबाय। दा बे हिसाबै जोङो नुनो मोनदों गोबां रायजो राजाफ्रा लोब फैनानैहाय जोंनि बे रेलिखौहाय साक्सेस खालामफैदों। दा जोङो बेनिफ्रायनो प्रमान मोनबाय आरोना जोंहा जोंनि बिपिएफ सरकारखौहाय जोंहा सरकाराव लाबोफिननांगौआ जोंहा माने गोरलै जानानै फैबाय। मानो होनोबा दिनैनि रायजो राजा बिथांमोनहाबो जोंनि जिबायदि बिटिसिनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय थासारिफोरखौ जोंहा बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गावसोरनो खुद बुजिनो मोननानै दिनै बिपिएफ पार्टिखौनो लोब सापर्ट खालामनो फैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंहा बे रेलियावहाय गोबां गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफोराबो फैनानैहाय जोंनि रेलियाव बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोंहा आथिं होनोनो जायगा गैलायलाया, थाबायनो जायगा गैलायलाया माखासे जोंहा बेबायदि जादों। दा बे हिसाबै जों बुंनो हायो जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो जोंनि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंहा देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो। जोंहा बिपिएफ पार्टि हिसाबै जोंहा बेखौ बिपिएफ आरो इउपिपिएलआ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन एबसुनो। खिन्थु बिथांमोनाहाय इगनर खालामनानै बेसेबांबा सम दङमोन। खिन्थु दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकारा गावसोरनि माने जेननायखौ नुहुरखानानै दिनै ज' जानांगौ होननानै बिसोरो इउपिपिएल एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों। आरो जोंहा दाख्लैसो 4 तारिखआवहाय जोंहा केन्डिडेट डिक्लेयार 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होखांनायनि उनावसो बे खोथाखौ बुंदों। जोङो बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावाहाय माने जेबो भेलु गैया। बिजाथिखौ जों फोसावगोन, जोंनिया बिजाथिया गासैबो रेडि। नाथाय जिहेतु पार्टिनि मानसिफ्रा बयबो मुखुब जानानै दङ पार्टिनि बायदिसिना खामानियाव आरो समाबो जोंहा दंबावो। नंखायनो 15 आगस्टनि उनाव जोङो जोंनि बिजाथिखौ फारियै जों फोसावलांगोन। बियो बिथांमोननि बाथ्रा, बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया। नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा। बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन। बियो चेप्टार 10 1886 लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 शिड्यूलाबो बै समावनो जानाय। दिनै सा सानजा भारतआव गासै 6 शिड्यूल काउन्सिल दङ। दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा। सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा। जोंबो दिनै सरकाराव दङ, जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों। जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया। जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्सन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा। एलपिएम मिनिट थिसननाया उइदिन नेक्स्ट 3-4 डेजआव जोङो बेखौ खालामगोन। सार बे सुदेमारि मोनसे सोंथि खालामबावदों नोंथांखौ बुंनो जेब्ला बिजेपि सरकार फैयोब्ला आंनो सिएम जागोन होनना बुंदों बे सुदेमारिया आरो बेजों लोगोसे नोंथांखौ बुंदों बिसायख'थिबा दिनै रन्जित बर'फोरनि थाखाय जादों होनना बुंदों। अब्ला दिनै उदां मानो फैनो हायाखै होनना बुंदों सार? बिनि फिननायखौ बिथाङाबो मिथिगौ, आं होलायनांगौ खोथा गैया। आयेन कानुनजों देशआ सोलियो आरो देशनि आयेन कानुनजोंनो जोङो सोलिनो गोनां जायो। दा जोङो नाजाबाय थादों। 54 एनआइएनि केस बिथांमोना दायो बेल मोनबाय। सिबिआइआव 6 जन दङ।
जोंहा NDBX NDB वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बेवहाय दङ बिनि थाखायबो जों नांगासिनो दङ दा नंखायनो आं फोथायो जे देशनि आयेन कानुना जेरै दङ बेजोंनो खामानि मावनानै सानसे नङा सानसे जोङो थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन बेनि थाखाय हादोरनि नखर मन्त्रि बिथांजों आं रायलायदों खननै खनथाम रायलायबाय बावैसो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि MP जों गासैबो थांना रायलायदों हम सेक्रेटारिजों रायलायदों आरो बेवहाय गोबां पजिटिभ रायलायनाय जादों बिथांखौबो जे बरननो हागोन जोंहा फोथायनाय दङ आरो मोनसे खोथा दं सार जाय जिहेतु माने BPF आ दायो मोन 20 फोसावबाय खिन्थु बाखि होनाखै 18 फोसावाखै खिन्थु जों नुबाय दिनै माने इउपिपिएलखौ फेजेननो थाखायसो बिथांमोना बे पलिसिखौ खालामदों होननानै दासो बुंदों UPPLखौ फेजेननो थाखायनोथ' अपोजिसना पलिसि खालामगोन नाथाय UPPLआ जेनगोन ना जेना बेखौबो नायनांगोन जे UPPLआ दिनै 5 बोसोर सरकार सामलायनायनि उनाव रायजो राजाफोरजों थानानै माहारि आफाद धोरोम आफाद गासैबो आफाद जातीय संगठन गासैजोंबो खामानि मावनायनि उनाव UPPLखौ दिनै बयबो बजबनानै लानायनि उनाव 26 हारिया बजबनानै लानायनि उनाव सोरबाया दिनै UPPLखौ फेजेननो थाखाय बिथांमोना हागोन ना हाया बैसिम खामानि मावनो दिनैनि थासारियानो बुंगोन दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव UPPLआ गिनांगौ गैया रायजो राजानो जों अननाय होदों रायजो राजाया जोंनो अननाय होदों रायजो राजानो जों मान होदों दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ UPPLआ बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सरकार दागोन थेंक इउ